जोंनि हंग्राम खालामनायनि जाथायानो जाहैबाय जोंनि सेलारि मोनैनि थाखाय जोङो स्कुलाव 9थानिफ्राय जोङो ओंखाम संनो थाङो। जोंनि न' बां न'नि खामानिफोरखौ गारनानै 2थाल'खै जों खामानि मावो। दिनै जोंनो सेलारि मोनैखाय 30 थाखा हाजिरा जों जोंनि न'खरखौ जों बोरै फोथांनो? जोंनि न'खरखौ बोरै फोथांनो? फिसा फिसौजों जों बोरै गानहोनो जोमहोनो? बे 30 थाखा थाखाजों जोङो मा मोनजायो, मा मोनलोङो? जेबो मोनजाया मोनलोङा, बेनि माइरं सेरसेबो मोना। आरो बिटिआर सरकारा गोबां अरुनादय बायदिसिना ओरैनो जिरायनानै थाग्राफोरनो ओरैनो बेखौ सोना होनो हादोंबा जोंनि मावनानै मोननाय, मावनानै मोननांगौखौ जोंनो मानो होनो हायाखै? प्रमद बर'आ दिनै, प्रमद बर'आ सिगाङाव गोदो मा बुंदोंमोन? बेयो बुंदोंमोन, "गोरिब दुखिद्र मानसिफोरखौ आङो नायगोन, परिबर्तन जागोन" होननानै बुंदोंमोन प्रमद बर'आ। प्रमद बर'नि परिबर्तन जागोन होननानै बुंनाया बोरो? दिनै जोंनो मानो 30 थाखा हाजिरायाव जोंखौ दोनदों? लाजिनांसिगौ। परिबर्तन जाबायब्ला जोंनो बे सेलारिफ्रा बारायनांसिगौ। दिनै जोंनो मानो बारायनानै होनो हायाखै? जोंनो सेलारिखौ नांगौ। जों बेयाव हंग्राम खालामनाया जोङो सानब्रै जाबाय आरो जोङो बे हंग्राम खालामनायाव सानब्रैयाव जुदि जोङो जेबो डिमान्ड मोना, जोङो बे आरो खालामबावगोन। जोङो स्कुल न' बन्द' जों जिराया। जों स्कुल थाला, ओंखाम संग्रा पाकघर घरखौ जों मा खालामगोन? जोङो थाला होगोन, थाला एक मास थाला होगोन जोङो। आरो जोंनो गोख्रैनो जोंनो फिननाय नांगौ, गोख्रैनो जोंनो सेलारि जोंनो बारायनायनि। जोंनो दिनैनि दिनावनो जों मोजां खबर मोनाब्ला, जोङो मोजां रिप्लाइ मोनाब्ला, जोङो आरोबाव होगोन आरो होगोन। जोङो मेंनाय गैयै, जोंनि जिउआ गोमानानै थांब्लाबो जों रावबो गिनाय गैया। जोंनि बिमा माहारिया ओरैबायदि जोंनि फिसा फिसौखौ जोङो फोरोंलांनो जाहोलांनो थानबान जाबाय। बिनिखायनो जोङो ओरैबायदि अर जोंनायजों जोङो हंग्राम खालामदों, हंग्राम। बिटिआरनि प्रमद बर'खौ जोङो बुङो, गोख्रैनो जाहाथे जोंनि थाखाय राहा लायो। राहा लायाबा जों आरोबाव खालामगोन आं खालामगोन। स्कुलाव मानो नायबाबायो? डिउटि खालामो, मिड डे मिलनि खरसाफोरखौ होयो, माइरंफोरखौ हरो, जोंनि बिथनखौ मानो होआ? बे बिथनखौ मोनाबा जों मारै संनो ओंखामखौ? जों मारै संनो? बोरै जों 30 थाखा हाजिरानि सानफ्रोमबो जोंनि फिसा फिसौखौ रसा फोनांनानै बे स्कुलाव जोङो खामानि मावबाय थानो हायो नामा? आरो बे 30 थाखा हाजिराखौ जोङो नांगौ बायदि माहिलि जों मोना। समनि गेजेराव अबेबा मासनि गेजेराव मोनो जोङो, मास मोननैनि होगोन, 6 मास 7 मास पेन्डिं जागोन। जों बिदिजों न'खरखौ मारै फोरोंनो? प्रमद बर'नि फिसाफ्रा बेसेबांबा गोजौ लेभेलाव फोरोंनानै दङ। जोंनि फिसाफ्रा स्कुलाव ओंखाम संनानै दिनै लेखा रोंनांगौ गैया नामा जोंनि फिसाफ्रा? जों माबोरै जोङो फोरोंलांगोन जोंनि फिसा फिसौफोरखौ? माजों जाहोलांनो? जोङो सानफ्रोमबो 24 घन्टा स्कुलाव जोङो खामानि मावनांगौ। खनसे संहैयाबानो ओरैबायदि स्ट्रिक्ट मास्टारफ्रा जोंखौ रायो। बेसे एसेबां जुदि स्ट्रिक्ट खालामोबा जोंनि बिथनखौबो स्ट्रिक्ट खालामनांगौ। जोंनो नांगौ रोखोमनि होनांगौ। जोंनो नांगौ 10,000 मासाव जोंनो नांगौ। जों बांद्रायबो बियाखै, 10,000ल' बिदों जोङो। बेखौ मानो होआ? सानफ्रोमबो खाथिनायखौ नायोबा जों बेखौ मोननांगौ गोनां, जोङो मानो मोना? बेनिखायनो जोङो प्रमद बर' बिटिआरखौबो जों खावलायदों, गोख्रैनो जाहाथे जोंनो बे 10,000 बिथनखौ गोख्रैनो जोंखौहाय आखायाव लायो आरो एक्सेप्ट खालामो। एक्सेप्ट खालामा जुदि जोङो आरोबाव मास मोनसे जोङो थाला बन्द' खालामगोन। स्कुल ओंखामखौ संनाय नङा जोङो, साथ्रफोरखौ जों रसा फोनांगोन। सारा मा राहा लायो जोङो बिनि बुंनांगौआ बेनो। आरो बुंदों, हिमन्त बिश्व शर्माया गिदिर गिदिर प्रग्राम बायदिसिना बानायबायो। दिनै जोंनि सेलारिखौ मानो होनो हायाखै? बे माबाया बेखारावबा ओरैनो ओरै बोरै ओरै ओरै एकदमबारे प्रग्राम बानायबायनानै थाखा गारहैनो हादों आरो जोंनो बे ओंखाम संनायखौ मानो होनो हायाखै? बे हिमन्त बिश्व शर्माया जोंनो दायथ' लानांगौमोन। बियो गिदिर गिदिर प्रग्राम बायदिसिना बेखारावनो थाखा गारबा बायदों, दिनै जोंनो सेलारिखौ होआखै। मावनानैसो जोङो बिदों, बेखौनो होआ। आरो माथो अरुनादय बायदिसिनाफोरखौ मावा मारैनो ओरैनो दुनायानि अल गासैयावबो बयबो ओरैनो मोनजायो। जोंना मावनानैबो जोंनो अरुनादयखौबो जोंनो होबावा। गासैखौबो जोंनिखौ मा खालामखौ? अरुनादय होगोन होननानै डकुमेन्टस बिनानै सोरबा सासे सानै मोनजानायखौबो दानहोबावबाय बरंस'। मानो बिदि खालामखो हिमन्त बिश्व शर्मायाबो? प्रमद बर', हिमन्त बिश्व शर्मा गोख्रैनो एक्सेप्ट खालामनानै लायाब्ला जों हंग्रामखौ खालामगोन। जों हंग्राम सोलिलांगोन, एक मास सोलिगोन। जोंनि जिउआ मा जालांगोन, जोंनि देहाफ्रा मा जालांगोन जों मिथिया। ओरैबायदि जोंनायजों जोङो जेरै अराव ओंखाम सङो, जेरै अरा जोंनानै ओंखामखौ फोमोनो, जोंनि जिउआवबो जोंनि आत्मायावबो बेफोरबायदि रागा जोंनानै जों दिनै सान्दुं गोसायाव सानब्रै हंग्राम खालामदों, सानब्रै। दिनैनि दिनाव जोंनो डिमान्ड नांगौ, रिप्लाइ नांगौ आरो जोंनो फिननाय नांगौ। आंनि बुंनांगौआ एसेनोसै, बेयावनो जोब्बाय।